ड्राइभारा मोजां जानांगोन। ड्राइभारा मोजां नङाबा जोंनि बर' लिडारफ्रा माबायदि जागोन? बै आगदानि साखा, आगसिनि साखा, खिबु उननि मोननै साखा बेफोरबायदि जागोन। अबेबा हाखरजों सलायलाङोबा हाखरजों थांनांगोन, खिबारिजों दानलाङोबा खिबारिजों खारलांनांगोन बे साखाया। खुलुमबाय लोगोफोर, जोङो बयबो सिनायखागौ जोंनि दावगाफुनाय बर'नि फेमास इउटुबार बिथां एनिथिं एमसि ब्रादारखौ। बिथाङा दिनैसिम गोबां भिडिअ लाबोबाय जोंनि बर' हारिनि थाखाय, माने जोंनि बर'नि थाखायल' बुंजाया बेखौ, खिन्थु जोंनि बर' हारिनि थाखाय गोबां भिडिअ लाबोबाय। बर'खौ फोजाखांनो थाखाय माने थांखांनाय भिडिअफोरखौबो बिथाङा बिनो माने 10-15 बोसोरनि सिगाङावबो जा बुंलांदोंमोन, जा समायखिरा लानानै बुंदोंमोन, बेफोरखौ माने बिथाङा होफिननानै माने नेगेटिभ कमेन्ट मोननानै बे भिडिअखौ बिथाङा लाबोदों आरोना। माने नोंथांमोना एनिथिं एमसि ब्रादारनि चेनेलाव थांनानै नायबा नुगोन बिथाङा मा बुंदो। नाथाय बिथांनि बुंनायनि गेजेरावबो आङो मोननैसो खोथा होनो सानदों नोंथांमोननो। जेन माने बिथाङा नेगेटिभ कमेन्ट मोननायनिफ्रायसो दिनैसिम माने बुंबाय बर'आ खौसे जानांसिगौ, नङाबा जेबो उपाय गैला। बर'नि गेजेराव बर'खौ सालायग्रा ड्राइभार गैया, नाथाय साखासो दोङो बुंबाय बिथाङा। साखा माने जोंनि मा होनो इखो बिटिआरनि सिबानो जा, एमएलएआनो जा, एमपि एमआनो जा, बिथांमोनखौ माने साखा बाहायबाय आरोना। जियानो जा बिथाङा उदाहरनसो होदो, जेनेबा उदाहरन थिगानो, बिथांनि बुंनाय खोथाया गासैबो राइटआनो। जुदि ड्राइभारा मोजां नङाबा साखाया ड्राइभारनि मथेसो खारोथ', माने ड्राइभारा मोजां सलायबासो साखाया मोजां लामाखै खारगोन ना। ड्राइभारा मोजां लामाखै सलायबासो साखायाबो मोजां लामाखै खारगोन, अब्लासो पेसेन्जाराबो गाखोनो खुग मोनगोन, खान्थि मोनगोन। दा थिग बेबादिनो जोंनि बर'नि गेजेराव ड्राइभार गैया, नाथाय साखा दोङो, गारि दोङो, मुथुते गारि दोङो आरो गारि दोङो, मुथुते रायजोखौ सालायनो हानाय मोजां ड्राइभार गैया। कारना बिनो माने बर'आ खौसे जायाबा माने ड्राइभारा जोंनि मानसिया माने ड्राइभारखौ मोना आरोना, माने गारिल' जाना थागोन। माने जोंनि बर' हारिया माने गारिल', माने ड्राइभार गैया, माने गारि साखा बेफोरबायदि आरोना, ड्राइभार गैया। दा जुदि खौसे जायोबा ड्राइभारखौबो लानो मोनगोन, गारिखौ सलायनो मोनगोन। मोजां ड्राइभारा गारिखौ सलायबा साखाया मोजाङै खारगोन, साखाया मोजाङै खारबा पेसेन्जारा ज'नो लामा हान्थिनायाव माने एसे आराम मोनलांगोन आरो, सान्थि जागोन, सुख सान्थि जालांगोन आरो। दा बिथाङा बेखौनो बुंनो थांदोंदि माने जोंनि बर'आ खौसे जानांगौ होननानै। नाथाय जोङो आगोलनिफ्रायनो माने बिजाबाव फरायना मोनबाय बा रेडिअ'फोराव खोनाना मोनबाय, दाथ' ससियेल मिडियानि जुग, मबाइल आखाइ आखाइ मबाइल दङ, मबाइलाव नुबाय। बिनि गेजेराव जोङो सिगांनिफ्रायनो होनखाबाय थादों आङो आंनि भिडिअ'आव, फिसा चेनेलबाबो आंनि भिडिअ'नि गेजेरजों आं गोबां बार बुंबोबाय माने बर'आ खौसे जा, बर'आ खौसे जा होननानै। जोङो हमना मोनो जे माने गुबुन हारिया रायज्लायनायावल' गोदै गोदै, नाथाय खामानियाव बिया दै होननानै। आं गोबां भिडिअ'नि बे बाथ्राखौ बुंबाय थायो। जों खामानि मावनायाव बुंखायो, गुबुन हारिया खामानि मावनायावबो बुंगोन ओरै मावनांगोन, ओरै मावनांगोन, ओरै मावनांगोन, होमबासो मोजां जागोन। नाथाय बिसोर खामानि खोथायाव बुंगोन गोदै गोदै, खामानियाव बिया दै। दा बिथाङाबो थिग बेबादिनो होनदों, गुबुन हारिया जोंनि बर'नि खोथाखौ खोनासंजोबना लानानै खावनानै माने बेलेग आयदायै खामानि मावहैयो। माने बिसोरो मिस्थिनिख्रुइबो गोदैसिन होननानै बुंदों बिथांमोनखौ। नोंगौ थिगानो, जोंबो होनखादोंमोन माने रायज्लायनायाव गोदै गोदै, खामानियाव बिया दै होननानै। दा जेबो बुंनांगौ गैया, माथोथे पलिटिक्सनि गेजेराव माने गावबा गाव मासिनि थाखाय बे दलसेया बेखौ, बे दलसेया बेखौ माने सोंखारिलायनाया जाखायो। नाथाय बिनि गेजेरावनो जुदि खौसे जायाब्ला बिदिनो ड्राइभारफ्रा जोंनि बर'आ जानो मोननाय नङा, ड्राइभारा जागोन गुबुन हारिया। गुबुन हारिया ड्राइभार जायोबा आरो बिदिनो जाबोर जेंगाय, हाखर हाला, मोसौ खि, बोरमा खि, मानसि खि, जेखै सलायलाङो बेखिनि साखाया खारलांनांगौ जागोन। गोजौ गायै दग्रा दग्रि माने पाब्लिकआ, गाखोग्रा पेसेन्जारफ्रा माने डाइरेक्टयै बर' रायजोनि पाब्लिकआ माने रायजो सालायनायनि गेजेराव खान्थि मोननाय नङा आरोना। जि मोननांगौ बाहागो बेखौ मोननाय नङा, माने खस्थ'यै थानांगौ जागोन। दा बेखौनो बुंनो थांदों बिथाङा, माने बर'आ डाइरेक्टयै खौसे जा होननानै, नङाबा उपाय गैया। जोंबो बेखौनो बुंखाबाय थादों आगोलनिफ्रायनो, खौसे जानांगौ। लोगोसेनो नोंथांमोना नन बिटिआरनि जानानै बै कास्टम बसुमतारी ना मोसाहारि, बिथाङा धेमाजिनिसो, जोंनि बिटिआरनि नङा इयो।
जोंनि बिटिआरनि सिंनि मानसि नङा बियो, बिथाङा धेमाजिनिसो कास्टम बसुमतारी बिथाङा जोंनि बिटिआरआव फैनानै बिपिएफनि दोलोनि जानानै, बिपिएफनि दोलोनियानो जा इउपिपिएलनियानो जा बा गुबुन पार्टिनियानो जा, नाथाय बिथाङा बिपिएफ दोलोनि जानानै जोंनि बर'नि लिडारखौ, जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौ माने जोबोर सोंखारिदों आरोना। क्लेबार होनदो, सोलो गोरा, सिखाव, माबा माबि गुबुन बाथ्रा बुंदों आरोना। दा गुबुन जायगानिया माने नन बिटिआरनियानो जोंनि बिटिआरनि सिङाव फैनानै बिटिआरनि सासे चिफखौ बेफोरबायदि बुंनाया माने जोबोर लाजिथावना बाथ्रा आरोना। जोंनि बिटिआरखौ माने गुबुंले खालामनो नायदो बेफोरबायदि मानसिया। गुबुन जायगानि नन बिटिआरनियानो फैनानै बिटिआरआव बिदि बिटिआरनि सासे चिफखौ बिदि सोंखारिनाया माने लाजिथावना बाथ्रा, आरो बियो बिटिआरनि ओनसोलखौ माने गुबुंले खालामगोन आरोना। बेफोरबायदि मानसिखौ जुदि मायबा मोनसे बिबान गिदिर होयोबा फुरा गुबुंले खालामगोन, जोङो प्रुफ मोनथारबाय आरोना। दा उदाहरन हिसाबै नोंथांमोननो बेखौनो बुंनो हायो जे बांलादेशनिफ्राय फैनाय मुसलमानफोरा फैनानै जोंनि इण्डियाआव गोबां लाख लाख थाफैबाय। दा जाय जायगायाव बांलादेशनिफोरा फैनानै थाफैदों बे जायगायाव माने सरकारि मानसिखौ, पुलिसफोरखौ जा जियानो जा बिथांखौ माने सरकारि मानसिफोरखौ अन्थाइ खुबैनाय, दान्दा लुरु सिबनाय, माबा माबि सिबनाय बहुद माबा होनायखौ नुनो मोन्दों आरोना। सरकारि मानसिखौ जोबोर एटाक खालामनायखौ नुनो मोन्दों। दाख्लैथ' सनापुर इभिकसनावथ' नोंथांमोना नुखाबायानो जे जाय पुलिसफोरखौ माने एटाक खालामदों बिथांमोना माने जायगानि मानसियानो नङा, माने बेलेग जायगानिसो। खारन बिसोरो इयुन लाइफनि जेबो रिक्स गैया, लाइफ रिक्स गैया, जेरै गोसो ओरैनो बाहायो। दा बिथांमोना सरकारि मानसिखौ बेफोरबायदि अन्थाइ खुबैबाय, अन्थाइ खुबैबाय, माबा माबि खुबैबाय। दा बिथांमोनखौ माने बिथांमोननि थाखायनो माने थाखानाय पाब्लिक जाय जायगानि मानसिखा बिथांमोनासो खस्थ' मोननांगौ जायो आरो। थिग बेबायदिनो कास्टम बसुमतारी धेमाजिनि मानसिया जोंनि जायगायाव बिटिआरआव फैनानै बिटिआरनि सासे चिफखौनो बेफोरबायदि रायनाया माने बिटिआरनि गेजेराव गुंग्ले लाबोनायसो जाहैदों आरो इनि बाथ्राया। बिटिआरनि गेजेराव बिस सोना होनो नागिरनायसो बायदि जाहैदों। दा जोंनि गोबां मानसियानो बुजि मोनिफोरा सानगोन माने बिथाङा माने इंलिसजोंसो लेक्सार होबावदो। दा बिथांनि इंलिस लेक्सार होनायखौ इउपिपिएलनि सासे मानसिया बिनि फिननायखौ होफिनदो। नाथाय नोंथांनि इंलिस बुंनायखौ, नोंथां कास्टम बसुमतारीनि इंलिस बुंनायखौ जोंनि बर'फोरा इंलिस बुजि मोनाखै। बुजि मोनाबाबो गोरोन्थि जागोन, खिन्थु इसेबां इंलिसखौ बाथरि नोंनि बुंनायखौ खोनासंनाय बारा मानसि गैया इयाव। नोङो इंलिसजों लेक्सार होबाबो नोंनिखौ रावबो इसेबां खोनासङा। दायो इंलिस फरायनोनो रोङाबा, रोङाना रोंगौसं बाथ्रा बुंबाय आङो। इंलिस फरायनो रोङाबा जोङो माबोरै नोंनि लेक्सारखौ माबोरै बुजि मोननो? जोंबो बुजि मोनाखै। दा नोंथाङा गुबुन डिस्ट्रिक्टनि जानानै बिटिआरआव फैनानै बेफोरबायदि इंलिसजों लेक्सार होबा बिदि एख' मुल्य गैया इयाव। बेफोरबायदि होनांगौ दरखारानो गैयामोन आरोना। दा उदाहरना बेनो सनापुर इभिकसनाव माबोरै जालांदो, थिग बेबायदिनो बेबो जोंनि बिटिआरआव बिस लाबोनोबो हायो आरोना। दा नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामनानै खिन्थादो। गोजोन्थों।